这个像产，这产那么多嘛。जों दिनै हरिदास पाराव फाइसा पाइलेखा जों थानाय 11 तारिख जुलाइ दिनै दाखौ अनिल देबबर्मा बा कर'ना भाइरास जोङै थैखानै जों जतन साइमानखा बिनि थैमान नुखुङो जेहेतु दाबो पुरा सिल खालायजाक बर' बांखुरिमैया बुयो बंने हाबैमैया अबहाय अबस्थाङै दङ नाथाय बर'नि अबस्थानो खोनावै जों दिनै तेलियामुरा टिएनियानि ओङै तेलियामुरा जे दंनाय टिएनिए और सेंट्रल डिविजन को नुकरे तेलियामुरा जे बिलोंस खाने चिनी टिएनियाराव बरक फाइये बनो जों माइरुम 1 क्विंटल अर्थात 100 केजी माइरुम बंनि बागै जों क्लांखा ओमफ्राय आबुनि लगे लगे जों बरकनो दाबो इ कर'ना भाइरास नि प्रकोपो बरक बाहायखाय साक सेफ खाय दंनाय आकौ रहायनि किसा अनेक डिस्टेंस मेंटेन थायो जों बरकक सालायावका ओमफ्राय जों दिनै अबनो दिनै सानमों दंनाय इसोरनि थानि बा गायतनि थानि जों अबनो सुरिनाय जे दिनै दाखौ अक्रा थैथानाय बिनि बोसाबोतिर जे दङ बिनि नक नुखुंनि बरक जाहाथे इ भाइरासनि थेके भाइरास बे आक्राন্ত तांथुं बा भाइरासनि थेके मुक्त तंथुं आबो जों इसोरनि थानि जों सुरिनाय शुद्ध आबो सिमिया ओ एन्टायर एलाका जाहाथे सेफ उंथुं अबनो दिनै सुरिमोन